नै लोगोफोर, आंहा दिनै गाइखेरानो बुरजा लोंख'नो हाया जादों। जोंहा बिमा फिसा सानैबो सेरसे गरे लाबोयो नालाय, ओमफ्राय बिखौ आरो थाबाय दहायनि फुंनि लाबोनाया दङ। ओमफ्राय बियो गाइखेरा मैयानिनो आरो गुदुं खालामना दोनदोंमोन नालाय गाज्रि जायाखै। ओमफ्राय माथो खालामनो होननानै बेयाव आङो लं मोनसे एलाइसि मोननै ओमफ्राय बादाम होना होबाय बेयाव देनानै। ओमफ्राय बेखौ गथा खालामनानै गिलासाव, प्लास्टिकनि गिलासाव माबायाव सोसिगोन, ओमफ्राय माबागोन फ्रिजआव सोना दोनसिगोन आरो बरफ जानायाव बेयाव। ओमफ्राय नै आङो किसमिसबो लाबाय सुस्रानानै। नै लोगोफोर, गथा जाबाय नालाय गाइखेरनि माबाया नै कालारा अलप सोलायबाय आरो रानलांबाय। गुसु जाहोनानै दोनसिगोन आङो। ओमफ्राय नै बियो दंखायोना आंनाव, आङो बै बेलेग गिलासावसो बानायदोंमोन, बेखौ नायफ्लाङाखै। ओमफ्राय दिनै सायाव नायहैदोंमोन, बेखौ मोनबोबाय दंमोन, बेयावनो दोननोसै आरो बरफ जानायाव माबाना गुसु जाबाय लोगोफोर। आं होनोसै दा माने फिसालायाबो स्कुलाव थांदों ना, दिनै टिचार डे नालाय। ओमफ्राय फुङावनो थांदों बियो 7था बाजायावनो, फैयाखै दा खैथासोआव मोनफैथाय, बेखौ बानायना दोननि जाफैथों बियो थान्दा थान्दानो। गरमनिफ्राय दा साइकेलजों सलायना थाङोना बियो, गरम मोननानै थान्दा बुस्थु जानो दै लोंनो लुबैयो। स्कुलनिफ्राय फैनानै माबि नागिरफैयो आरो फिसालानो बनायना दोनसै। नै मोनसे जाबावगोन, नै मोनसेखौ सुस्राना लानोसै। बेखौ सुस्रायाखैमोन आङो, मोननैल' जागोन होननानै बेयावबो दोननोसै। नै मोनथामखौबो लाबाय आङो, दोननोसै दा। नै दोनबाय आङो। स्कुलनिफ्राय फैबोला गथ'फोरा माबि माने जानो लुबैयोना थान्दा बुस्थु गोथाव, गरमदों मेंना फैनायजों साइकेल सालायनानै। ओमफ्राय आं दिनै बेखौनो बानायना दोनबाय आरो दा फैनानै जाफैथोंसै। मोनफैथ'गोन खैथायाव गयोबा दोनबाय आङो। दायो नायनोसै मोनफैबा जानो होनोसै आरोना बिमा फिसा सानैबो। दोनथ'बाय होमबा लोगोफोर, बाय लोगोफोर। गथा जाबाय, ओमफ्राय जाना नायनोसै माबायदि जादों। दखाननि जायाबो जानो हागौ, जोङो बारा रोंबानो एबारसो फार्स्ट टाइम बिदि बनायना जादों। नायनोसै आरो मा गोरा जालायदोंहाय। गुसुं मोजां मोनजायो। फिसालायाबो मोनफैबाय, दसे जाबाय स्कुलनिफ्राय फैनाया। मोननैखौ दोनबाय, नै मोनसेखौ फिसालादों आंजों रानना जानोसै। नै ओमफ्राय आङो आइसक्रिम जाखांनानै लकेल दाउदो ओंखाम जायानोसै आरो लोगोफोर। फारसेथिं जे दं नाफाम बाथोन, ओमफ्राय बे मोनसेया बै मोनसेया जाबाय माबा आरो मिरामिस भाजा, आलु बिन्स बिदिनो मिक्स आरो। ओमफ्राय दालिखौ जाथ'वाखैमोन जाया होननानै बिनिनो बाबुनो दालिखौ संदोंमोन ना, बेखौनो आं अलप लाबाय। दालि जाद्रायबाबो रानस्रावस्राव बोरैबा जे देहायाव, मानोना गोरानद्राय जानाय बाय थानायबो जायो। आं बांसिन बेदर आरि मोनबाथाय दालि जाबांनायानो जाया, माने सङो थेवबाबो आं दालिखौ जाबांनाय जाया, मानोना जादावा जादावानो जानो बाग्रा जालांबाय आरो। बेजों आरो ओमफ्राय लकेल दाउ ओमफ्राय नाफाम बाथोनजों गोथाव जालायबाय आरो लोगोफोर ना। बेदर मोनबा आरो मा दालिफोरखौ नायफिननायानो जाया, मिरामिस भाजाफोरखौबो ओरैनो जाबांनाय जाया, थेवबाबो जाना होबाय आङो। मानोना गोबांबो एवनाय दंमोन भाजाया, बेखौबो अलप लादेरबाय आङो। नहले ओरैनो माब्लाबाफोर मोनसेफोरदोल' जायो, ओरैनो माब्लाबा मोननै लायो जानो लुबैथाय बनाय देसाय। ओमफ्राय नै जाहोलांबाय दङ आंना, माने आङो जेबो माने टिभिबो फारसेथिं टिभिबो गोसा गोसा नायबाय दंमोन नालाय, बिनि थाखायनो आङो भइस डाबिं खालामनाय जाबाय आरो। कपिराइट फैयो नालाय बुंनोबो रोंलायलांलाहाय लोगोफोर। ओमफ्राय बेदरखौबो जा गोबां गोबाङैनो लाखादों आङो, मानोना लोगोफोर बेदरखौनो जा गोबां गोबां जानो लुगैग्रा जादोंहाय आं, मा बुंनो आरोना निजेनो होनना लाबाय। इन्सा लकेल दाउ बेखौसो फिसालायाबो जाया नालाय आंनो हारसिं मख्लायजोबो लोगोफोर, मा बुंनो आरो जा जासुलि जाथारबाय आङो। अमा बेदरफोरखौथ' ओरैनो मेजेम गोनां नालाय बारा बुरजाबो जानो हायामोन सिगांफोरलाय, ओरैनो खम दरब्रै दरबाफोर ओरैनो लानाय जायोमोन। दा आरो जा बुरजा जानो ओमफ्राय नै जाखां जाखां जाथारनोसै लोगोफोर, दोनथ'नाय जासिगोन दे लोगोफोर, बाय बाय।